गोरानि मुखो आव ताथोलाय सिथुं जोंनि बुबा गोरानि इमा इनि मोखां सिथुं जोंनि बुबा गोरानि मुखो आव ताथोलाय सिथुं जोंनि बुबा गोरानि इमा इनि मोखां सिथुं आसारामबाड़ी विधानसभा केन्द्रनि 4 नम्बर पुलिंग स्टेशनाव बसालायजाक चिनी 4 नम्बर बुथ अफिस उद्बोधन होनखा एवं चिनी उद्बोधनी पान्डाव तंगो बरमगोनां एमडिसी अनंत देबबर्मा तई तंगो चिनी तांगफांरक जेमन अजित देबबर्मा प्रीतम तेलेंगा बतंगो तारपरे सरजित देबबर्मा कसंरक चिनी सबजोनाल चेयरमैन तापस देबबर्मा तई चिनी वारियर्स तेलेंगा तिप्रा जरा मुंडा वानसा जत नर मिलिलायजाक एवं चिनी कन्फिडेंस तंगो थांनाय एडिसी चंगमारियो जदिव आमसक भोट अरंगिया फानो ताकलाय चिनी वारियर्स जोंनि बक्तव्य जों पुलिंग बुथ जोंनो कप्लायिंग ताकलाय बसानाय एवं आसारामबाड़ीनि अन्यान्य तई 47टा पुलिंग बुथ आहिकैनो बरक गरो जयलाभ खालायनायनि बरक कन्फिडेंस ती सामुं तांलाय दङ बरक मो बुथ ऑफिस तांमाबाय बरनो बेलाय हामबाय टिप्रामो थाय ग्लकथों बबाग्रा ग्लकथों।